आङो मैया बेलासियावहाय मुलि लाबोनानै जाबाय आरोना आङो लानाय जायासै अन्नानै खोन्थानाय मानायखौ गाज्रि साननाङा। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ। दाखालि बावैसो कनजिताया मोनसे भिडिअनि गेजेरजों गाव प्रेगनेन्सि जानाय बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बयनोबो फोरमायनानै होदोंमोन। दायो बे प्रेगनेन्सि जानाय गथ'खौ बिथाङा लाखिनाय जानाय नंला होननानै मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों, जेराव दायो बिसोरनि नखराव सानै उन्दै उन्दै गथ'फोर दङ होननानै बुंदों आरो नखर सालायनायाव जोबोद खस्थ' होननानै बुंदों, जायनि थाखाय बिथाङा दायो बे प्रेगनेन्सि जानाय गथ'खौ लाखिनाय नंला होननानै फोरमायदों। तो बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ एसे नायनानै लाग्रोदो। सोरबा सोरबा गोबां मानसियानो आदामोन आब'मोन बुंहरदों लादो होननानै। आङो लायासै आरोना। आङो माने बिराद खस्थ'जों आङो संसार सोलिनानै थायो हिसाबै, आंहा फिसा हौवा सानै दंखायो हिसाबै आङो मैया बेलासियावहाय मुलि लाबोनानै जाबाय आरोना आङो लानाय जायासै। अन्नानै खोन्थानाय मानायखौ गाज्रि साननाङा। आङो गोबां मानसियानो सोंहरनाय हिसाबै बे रिप्लाइखौ होनाय जाबाय, अन्नानै गाज्रि दामोनसै। तो लोगोफोर कनजिता सिस्टारा मा बुंदों नोंथांमोना खोनानो मोनबाय। लोगोसे दायो बे बाथ्राखौ लानानै गोबां मानसिफ्रानो बिथांखौ गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनानै सोंखारिगोन आरोना, मानि थाखाय गारदों मानो गारदों होननानै गोबां सोंखारिगोन आरोना। तो बिनिखायनो बिथाङा बुंनानै होखादों जे जेराव माने नखराव उन्दै सानै दं होननानै आरो नखर सालायनायाव गोबां खस्थ' एबा गोब्राब जायो होननानै बिथाङा फोरमायखानानै होदों। लोगोसे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिनो गोनांदि जायफोर माने गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो बिथांमोना कमेन्ट हरियानो मोजां। मानो होनबा नोंथाङा जुदि कनजिता सिस्टारनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाबा आनफल' खालाम, इउटुबाव आनसाबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, नोंथाङा नायनाङा, नङा होमबा? तो जायफोर माने गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो बिथांमोना मा होननानै बुंफ्लायो, जेराव माने कनजितानि भिडिअखौ नायनाङा, कनजितानि फेसबुक पेजखौ आनफल' खालामजोब होननानै बिथांमोना बुङो आरोना गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरा। नाथाय बे गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरग्राफोरानो गिबिसिन भिडिअफोरखौ नायग्रोयो आरोना, माने गाज्रि गाज्रि लिरहरनानै माने कनजिताया मा आपडेट होदों मा भिडिअ होदों सिगांसिन नायग्रोना लानानै माने कमेन्टखौ गाज्रि गाज्रि लिरनानै हरो आरोना। उनाव बिथांमोनानो माने ओरैबायदि बुङो कनजितानि भिडिअखौ नायनांला, आनफल' खालामनानै ला, बायदि बायदि बिराद बुङो आरोना। दा बाथ्राया जाहैबाय कनजितानि भिडिअखौ नायनो मोजां मोनाब्ला कनजितानि भिडिअखौ नायनाङा। बेबायदि माने गाज्रि कमेन्ट हरनानै माने मानसिखौ बांद्राय नार्भास खालामनो गोनांथि गैया। जाय मानसिया गाज्रि कमेन्ट लिरनानै हरबाय थागोन तो बिथाङा जिउआव मा मोजां खामानि मावनो हादों? जाय बिथांमोना गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनानै हरबाय थायो तो बिथांमोना गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनायनि सोलायै एसे मोजां मोजां बाथ्रा बुंनानै जुदि लिरहरबाय थायोब्ला जानो हागौ बिथाङा सोलायगोन, गावनि आखल आखुफोरखौ गियान मोननानै बुजि मोननानै गोबां सोलायनाय लाबोनो हायो। तो सासे मानसिखौ मोजां खालामनोब्ला गाज्रि गाज्रि रावजों नङा, गुरै रावजों आरो सासे मानसिनि आखल आखुखौ सोद्रोमथि रावै मोजां बुजायनायनि गेजेरजोंसो सोलायनो हायो। बेबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरहरनानै माने सासे मानसिखौ माने सोलायनो हाया। आरो सोरबा सोरबा बुंगोन आरोना बेबायदि पार्सनेल प्रब्लेमखौ बेबायदि बाथ्राखौ ससियेल मिडियायाव होनो नाङा होननानै। तो कनजिताया ओरैबायदि सानो जे गाव जिहेतु ससियेल मिडियायावनो थाबाय थायो नालाय, ओंखायनो गावनि माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा ससियेल मिडियायाव फोरमायनानै होयो। आरो बे एसेबां गिदिर इस्यु नङा, जेराव माने नोंथांमोना हिन्दीनि बा गुबुन हारिनि भिडिअफोरखौ नायोब्ला, कपलफोरखौ नायोब्ला बिथांमोनाबो गावनि बेफोरबायदिखौ माने शेयार खालामनानै भिडिअनि गेजेरजों फोरमायो। प्रेगनेन्सि जानाय बेफोरबायदि माने गारनाय गारसिखौ माने बिथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों खोन्थायो। तो बेयो एसेबां गिदिर इस्यु नङा। नाथाय बिथांमोना गावनि नखरनि दावराव दावसि बा काहानिखौ गुबुन हारिनि इउटुबारफोरा देखाया, नाथाय गावनि माखासे दावबायनाय पार्सनेल बाथ्राफोरखौ बिथांमोना शेयार खालामो। खिन्थु नांलायनाय खमलायनाय बा नखराव जानाय दावराव दावसि बुदलाय बुसिखौ बिथांमोना शेयार खालामनाय नुवा। दायो कनजिताया माखासे नखरनि दावराव दावसिखौ शेयार खालामनानै होयो। तो बेनि थाखाय गोबां मानसिफ्रानो गाज्रि मोनो। दा बे बाथ्राखौ कनजिताया बुजि मोननानै जुदि गावनि नखरनि माखासे पार्सनेल प्रब्लेम जेराव माने नांलाय खमलाय दावराव दावसि बेफोरखौ माने ससियेल मिडियायाव होनो नाङा, बे बाथ्राखौ बिथाङा गोसोआव लाखिनाया गोनां। आरो जोंनि समाज आरो हारियाव बिथांनि भिडिअ बानायनायफ्रा जाहाथे जेबो खहा जाया बेखौ नोजोर होनानै बिथाङा भिडिअ बानायलांबाय थाब्लानो जेबो इसु जानाय नङा।